हाय लोगोफोर आं दिनै मोनसे गोदान साख्रिनि रादाब लाना फैदों बेनो जाहैबाय नै जोंहा मोनसे चिराङाव इन्टारभिउ जानो नागिरदों बेयो बेसिकेलि कभिड-19 केयार सेन्टारनि थाखाय जागोन आरोना बेहाय माखासे स्टाफ एबा डक्टर नार्सफोर क्लिनारफोर नांगौ जाना फैदों स' बे इन्टारभिउआ चिराङाव जागोन डाइरेक्ट फेस टु फेस इन्टारभिउ जागोन बे 60टा भेकेन्सि दङ 8 बेयो क्वालिफिकेसना जाहैबाय 8+ निफ्राय लानानै एमबिबिएस सिम हायार लेभेलसिम आरोखि ना स' बे नटिफिकेसना नै दाखालिसो ओंखारदों बावाखै स' लेट्स गो नायदिनि डिटेल्सआ मा नोंथांमोना गिबियावनो जोंनि वेबसाइटआव थांनो हागोन www.assam.placement.com बेयाव नायबानो जाबाय www.assamplacement.com नोंथांमोना बेहाय क्लिक खालामदो क्लिक खालामनानै नोंथांमोना ओरै स्क्रल डाउन खालामदो स्क्रल डाउन खालामनानै नोंथांमोना मोजां नायबानो जाबाय बे रेसेन्ट जबाव नायबानो जाबाय रेसेन्ट जबाव नायखांना बेहाय नुगोन डिस्ट्रिक्ट हेल्थ ससाइटि चिरां रिक्रुटमेन्ट 2020 वर्क इन इन्टारभिउ फर 60 डक्टर स्टाफ नार्स ANM एन्ड क्लिनार भेकेन्सि क्लिक खालामबानो जाबाय क्लिक खालामबानो डिटेल्स ओंखारगोन बेहाय स' डिटेल्सखौ नायदिनि स' गिबियावनो जोंहा दङ माखासे शर्ट डिसक्रिपशन बेयो जबा बेसिकेलि मार बेखौ नायदों द डिस्ट्रिक्ट हेल्थ ससाइटि नेशनेल हेल्थ मिशन चिरां विल हेल्ड ए वर्किं इन्टारभिउ फर द रिक्रुटमेन्ट अफ 60 डक्टर नार्स ANM एन्ड क्लिनार भेकेन्सि टु वर्क इन COVID-19 डिउटिस एन्ड कोविड केयार सेन्टार अन कन्ट्राक्ट बेसिस बे कन्ट्राक्ट बेसिस होनना बुंदों थारमाने बे जबा कन्ट्राक्ट बेसिसाव जागोन बाट पार्मानेन्टबो जानो हागौ हेमेन्ट' बेसिसाव सिगाङाव इन्टारभिउ लानायफोर जायफोरा सेलेक्ट जादोंमोन बेफोरखौ माथो पार्मानेन्ट जागोन होनना बुंदों बेबो पार्मानेन्ट जानायनि चान्सआव दं आरोना स' लेट्स सी उनावहाय मा जानायसै स' जोंहा गिबियावनो दङ MBBS सबसे हायार लेभेलनि जब MBBS दा 20टा पस्ट दङ MBBS माने मेडिकेल अफिसार MBBS पास जानांगोन फ्रम मेडिकल कलेज एन्ड रेजिस्टार आन्डार AMC MCI मेक्सिमाम बोसोरा 60 बोसोर एप्रिलनि 1 तारिखहालागै 2020 एप्रिलसिमहालागै 60 बोसोर मेक्सिमाम जानांगोन केन्डिडेटआ मासाव 50,000 बाब्रे जोंहा नाम्बार सेकेन्डआव दङ स्टाफ नार्स 15टा भेकेन्सि क्वालिफिकेसना जाहैबाय BSc नार्सिं GNM कोर्स पास फ्रम एनी नार्सिं स्कुल इन्स्टिट्यूट रिकगनाइज्ड बाय INC एन्ड रेजिस्टार आन्डार आसाम नार्स मिडवाइफ एन्ड हेल्थ भिजिटर काउन्सिल जायफोरा BSc नार्सिं खालामदों बा जायफोरा GNM कोर्स फरायदों बेफोर एप्लाइ खालामनो हागोन आरोना बैसोआ बेसेबां बैसोआ मेक्सिमाम 43 इयार्स जागोन एप्रिलनि 1 तारिखहालागै मेक्सिमाम 43 इयार्स जानांगोन आरो मासाव 18,000 थिगानो जोंहा 3 नाम्बाराव दङ ANM आव 15टा भेकेन्सि जाय क्वालिफिकेसना जाहैबाय ANM नार्सिं कोर्स पास फ्रम एनी गभ रिकगनाइज्ड इन्स्टिट्यूट एन्ड रेजिस्टार्ड आन्डार आसाम नार्स मिडवाइफ एन्ड हेल्थ भिजिटर काउन्सिल जायफोरा ANM कोर्स लादों बेफोर एप्लाइ खालामनो हागोन ना फर ANM पस्टनि थाखाय बैसोआ बेनाबो 43 जानांगोन एप्रिलनि 1 तारिखहालागै मासाव 18,000 बेबो GNM जों समान जोंहा जाबाय लास्ट पस्टआ जाहैबाय सबसे लवेस्ट पस्टआ जाहैबाय क्लिनार जों क्लिनार बेहाय दङ 10टा भेकेन्सि दङ 8 पास जानांगोन क्लास 8 पास जागोन आरो 15,000 मासाव 3,000ल'सो बारा ANM GNM निफ्राय थिगानो स' बिनि एप्लाइ खालामनायनि प्रसिडिउरा मा जागोन होनना बुंबा बाहाय लिरनाय दङ interested candidate can appear for the walk-in interview at the mentioned date, time and venue along with all the documents and testimonial in origin. The candidate will have to submit a photocopy of all documents along with a passport size photograph during the registration.
जायफोरा इन्टारभिउ होनो गोसो बिथांमोना अरिजिनेल डकुमेन्टखौ लानानै थांगोन, लोगोसे जेरक्स कपि लानानै थांगोन गासिबो डकुमेन्ट्सनि थाखाय, जेरै 8 पासनि डकुमेन्ट्स, ANM GNM नि सार्टिफिकेट, MBBS नि सार्टिफिकेट लाना थांदो। जेरक्स कपि खालामदो। जेरक्स कपि खालामनायखौ बाहाय नांगोन रेजिस्ट्रेसन खालामनो थाखाय। जेरक्स कपि नांगौ, पासपर्ट साइजनि फट'ग्राफबो नांगौ। मानो होनना बुङोबा इन्टारभिउ जानायनि सिगां मोनसे रेजिस्ट्रेसन जाग्रोगोन। रेजिस्ट्रेसन जाखांनायनि उनावसो 11थानि उननिफ्राय मेन इन्टारभिउ जागोन। जोंहा इन्टारभिउ डेटआ माब्ला जागोन? 14 आगस्ट, 15 आगस्टनि सानसे सिगां, नङा होमबा? 14 आगस्टआव जागोन। ओमफ्राय कनफारेन्स हल DC अफिस चिरां, कनफारेन्स हलाव जागोन DC अफिस चिराङाव। टाइम 11 AM, 11थानिफ्राय जागोन। स' बेनो, नोंथांमोना डिटेल्स नटिफिकेसना नायबावनो हागोन। बेहाय नटिफिकेसन दङ। दा बेनो आरोना। स' आंनि भिडिअआ एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो, शेयार खालामदो, लोगोफोरनो शेयार खालामदो जायफोरा नार्सिं कर्स लानानै दङ बा 8 पास दं, साख्रि नागिरगासिनो दङ, फिसा फिसौ साख्रि, जेरै क्लिनारनि, बेफोरबायदिनि थाखाय बिसोरनि थाखाय हेल्पफुल जागोन आरो बे भिडिअआ। स' एसेनोसै आंनि भिडिअआ। गोजोन्थों।